लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजि दा क्रिएटिभिटियाव बरनायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं माखासे कुइसनफोर लानानै फैलायबाय। बेनिखायनो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरो। बेखौनो खावलायनाय थाबाय। लोगोसे आंनि YouTube चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुनानै हो। मानोना आं जेब्लानो गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनि खाथियाव आंनि भिडिअआ सिगांसिन हाबहैग्रोयो। बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। थौदो बिदिब्ला जोङो भिडिअसिम थांनोसै। जों सोंनायाव फैनि। से नाम्बार सोंनायाव दङ which day is observed as Rhino Day in Assam? माने बबे मोनसे सानखौ गान्दा सान महरै फालिनाय जायो। गाहायाव होनाय बबे मोनसे सानखौ गान्दा सान हिसाबै महरै फालिनाय जायो। बेनि अपसनफोराव दङ 22 सेप्टेम्बर, अपसन बि आव दङ 22 अक्ट'बर, अपसन सि आव दङ 22 नभेम्बर, अपसन डि आव दङ 22 डिसेम्बर। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन ए 22 सेप्टेम्बर। गुबैयै गान्दा सान एबा राइन' डेखौ फालिनाय जादोंमोन गुबैयै साउथ आफ्रिकायाव बेखौ 2010 मायथाइयाव फालिजेननाय जादोंमोन। बेनि उनाव लासैयैनो इन्टारनेसनेल फालिनाय जाबाय एबा आफ्रिका आरो एसिया हादोरमायावबो बेखौ लासै लासै फालिनाय जाबाय। जिखुनु हक जोंनि आसामावबो बेखौ 22 सेप्तेम्बरावनो फालिनाय जायो। गान्दाया गासै मोनबा रोखोमनि दङनो जों गोसोआव ला। गान्दाया गासै मोनबा रोखोमनि दङ। बे जाबाय ब्लेक, गोसोम गान्दा दङ, व्हाइट, गुफुर गान्दाबो दङ, ग्रेटार वान हर्न माने गं थसेल' गिदिरथार माने गं थसेल' गोनां गान्दा। बेनि गङा थसेल' नाथाय गिदिर गिदिर जायो बेनि गङा, बेबायदिबो दङ। आरो सुमात्रान गान्दा होननानै दङ, माने गान्दाया माबाबो दङ, माने गं थनै गोनांबो दङ आरो गं थसेयैनो फिसा फिसा गोनांबो दङ। जेरैहाय सुमात्रान आरो जाभेद राइनस। गासै मोनबा रोखोमनि गान्दाखौ बुहुमाव मोननाय जायो। नेक्स्टआव थांनि जोङो। नेक्स्टआव दङ 2 नाम्बाराव following which mountain range is the highest in Assam? माने गाहायनि बबे मोनसे हाजो थिखिनिया आसामनि बयनिख्रुइबो जौसिन। गुबैयै थिखिनि होनोब्ला बेयाव गोरोन्थि जागोन। माने रेन्ज माने बिनि गोजौ, लावथाइ, गुवार बेफोरखौ खेबसेयैनो बुंनाय जायो। रेन्ज माने गाहायाव होनाय बबे मोनसे हाजोखौ आसामनि बयनिख्रुइबो गोलावसिन, गुवारसिन एबा बयनिख्रुइबो देरसिन होननानै मिथिनाय जायो आसामनि। अपसन एआव दङ नीलाचल रेन्ज, अपसन बि आव दङ बगिबिल हिल, अपसन सि आव दं बाराइल रेन्ज आरो अपसन डि आव दङ नानाब दिस। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन सि बाराइल रेन्ज। बाराइल रेन्जआनो आसामनि बयनिख्रुइबो देरसिन हाजो। बाराइल रेन्जआ आथिखालाव नर्थ इस्ट सा सानजा भारताव दङ। गुबैयै बियो डिमा हासाव डिस्ट्रिक्टआव दङ। आसामनि डिमा हासाव डिस्ट्रिक्टआव दङ बियो। बियो गासैहाय गोलाव होननानै बुंनो थाङोब्ला बियो गासै 80,000 हा ब्रह्मपुत्र आरो बाराक बासिसनि गेजेराव बियो दङ। गासै 80,000 हालागै बियो गुवार एबा गिदिर। नेक्स्टआव थांनि। 3 नाम्बार सोंनायाव दङ नम्बर 3 आव दङ बागुरुम्बा इज फेमास फक डान्स अफ। बागुरुम्बाखौथ' जों बयबो मिथिखागौ, जों बेखौ बुङाब्लाबो जागोन। अपसन ए आव दङ गार', अपसन बि आव दङ डिमासा, अपसन सि आव दङ राभा, अपसन डि आव दङ बर'। माने बागुरुम्बाया बबे मोनसे हारिनि मोनसे मुंदांखा मोसानाय एबा खुगा मोसानाय होननानै बुंनाय जायो। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन डि बर'। बागुरुम्बाया बर'फोरनि मोनसे मुंदांखा मोसानाय। जों नेक्स्टआव थांनि। 4 नाम्बार सोंनायाव दङ
Which state is the largest tea producing state in India? माने भारतनि बबे मोनसे रायजोआ बयनिख्रुइबो बांसिन साहा दिहुनग्रा रायजो होननानै बुंनाय जादों? बबे मोनसे रायजोआ भारतनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन साहा दिहुनग्रा साहा आबाद दिहुनग्रा होननानै बुंनाय जादों? अपसनाव दङ अपसन एआव त्रिपुरा, अपसन बिआव दं पान्जाब, अपसन सिआव दं आसाम, अपसन डिआव दङ मणिपुर। बेनि गुबै एन्सारा जागोन अपसन सि आसाम। आसामाव भारतनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन साहा आबाद दिहुननाय जायो। भारतनि गेजेरावनो आसामाव बयनिख्रुइबो बांसिन साहा आबादखौ दिहुननाय जायो। भारताव जेसेबां साहा दिहुनो ना बे साहा दिहुननायनि 75 निफ्राय 80% खौनो आसामाव दिहुननाय जायो। माने खावसेनिख्रुइ बांसिन भारताव जेसेबां भारताव 100ता साहा दिहुननाय जायोब्ला 100 कुइन्टेल साहा दिहुननाय जायोब्ला बेखौ मा आसामावनो 75 निफ्राय 80 कुइन्टेलहालागै दिहुननाय जायो। डेट मिन्स मा होनो आसामावनो बयनिख्रुइबो बांसिन साहा आबादखौ एबा साहाखौ दिहुननाय जायो। जों गोसोआव ला। नेक्स्टआव थांनि जोङो कुइसन नाम्बार 5 आव दङ। What is the name of first Assamese dictionary? असमियानि गिबिसिन सोदोब बिहुं एबा डिक्सनारिनि मुङा मा एबा बबे? अपसनाव दङ हेमक'श, अपसन बिआव दङ एसामिस डिक्सनारि, अपसन सिआव दङ एंग्ल' एसामिस, अपसन डिआव दङ नान अफ दिस। बेनि गुबै एन्सारा जागोन अपसन ए हेमक'श। हेमक'शआ आसामनि बा असमिया थुनलाइनि बयनिख्रुइबो गिबिसिन मा होनो हेमक'शआ आसामनि असमिया थुनलाइनि बयनिख्रुइबो गिबिसिन डिक्सनारि। संस्कृत स्पेलिं जों बेखौ लिरनाय जादोंमोन आरो बेखौ कम्पाइल खालामदोंमोन एबा सुजुदोंमोन हेमचन्द्र बरुवा। हेमचन्द्र बरुवा बेखौ सुजुदोंमोन। जों गोसोआव ला हेमचन्द्र बरुवा। अरिजिनेलि पाब्लिश माने बेखौ गिबियै फोसावजेननाय जादोंमोन 1900 मायथाइयाव बेखौ गिबियै फोसावजेननाय जादोंमोन। 1900 मायथाइयाव बेखौ गुबैयै फोसावजेननाय जादोंमोन। हेमचन्द्र बरुवा बिनि लिरगिरिया जों गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो कुइसन नाम्बार 6 आव दङ। When did Mahatma Gandhi visit in Assam for second time? आसामाव महात्मा गान्धीया गासै 4थि खेब फैदोंमोननो। जों गोसोआव ला। महात्मा गान्धीया आसामाव गासै 4थि खेब फैदोंमोन। नाथाय बे कुइसनाव सोंनाय जादों महात्मा गान्धीया 2थि खेब माब्ला फैदोंमोन? सेकेन्ड टाइम माब्ला फैदोंमोन? अपसनाव दङ अपसन एआव 1920, अपसन बिआव 1922, अपसन सिआव 1924, अपसन अपसन डिआव 1926। बिनि गुबै एन्सारा जागोन सेकेन्ड टाइम आसामाव फैदोंमोन महात्मा गान्धीया 1926 मायथाइयाव। जों गोसोआव ला 1926 मायथाइयाव महात्मा गान्धीया आसामाव फैदोंमोन 1926 मायथाइयाव। जोङो बेखौबो मिन्थिनानै लानि हयथ'बा माब्लाबा फार्स्ट माब्ला फैदोंमोन, थार्डआव माब्ला फैदोंमोन आरो फर्थआव माब्ला फैदोंमोन बेखौबो हयथ'बा कुइसनाव फैनो हानाय। जों बेखौ मिन्थिनानै लानि महात्मा गान्धीया फार्स्ट टाइम फैदोंमोन 1921 मायथाइयाव। 1921 मायथाइयाव आसामाव फार्स्ट टाइम फैदोंमोन। बेनि उनाव 1926 मायथाइयाव सेकेन्ड टाइम, 1934 मायथाइयाव बियो थार्ड टाइमनि थाखाय फैदोंमोन, थामथि खेबनि थाखाय, आरो 1946 मायथाइयाव बियो आसामाव 1946 मायथाइयाव 4थि खेबनि थाखाय एबा फोर्थ टाइमनि थाखाय बिथाङा आसामाव फैदोंमोन। जों गोसोआव ला बेखौबो। नेक्स्टआव थांनि 7 नाम्बार कुइसनाव दङ। हु वाज द फार्स्ट बरपात्र गहाय? गिबिसिन बरपात्र गहाया सोरमोन? माने आहम किंडमाव मोनसे फर्टनि नाम दङमोन बरपात्र गहाय। गासै मोनथाम फर्ट दङ। मोनथाम मन्थ्रिफोरनि मासि दङमोन आसाम आहम किंडमाव। बेखौ बिथांमोना दानानै लादोंमोन। जेरै बरपात्र गहाय, बुरहा गहाय, बर गहाय, बेबायदि मोनथाम फर्ट दंमोन। दा बेयाव सोंदों बरपात्र गहाय। बरपात्र गहाय सोर गिबिसिन बरपात्र गहाय जादोंमोन? जों गोसोआव लादो। अपसनाव दङ लासित बरफुकन, अपसन बिआव दङ
खनसें अप्सन डि आव दङ सिंमाइ अप्सन डि आव दङ हमेनबर गाहाय बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन बि खनसेंआ मा होनो गिबिसिन बरपात्र गाहाय जानो हादोंमोन गुबैयै बेखौ आहम राजा सुहुमुंआ दानानै होनाय जादोंमोन बे बरपात्र गाहाय पस्टखौ मासिखौ सुहुमुं बै समनि आहमनि राजा सुहुमुंआ बेखौ दानानै होनाय जादोंमोन 1527 मायथाइयाव बेखौ दानानै होनाय जादोंमोन आरो बे गिबियै दानानै होनाय जादोंमोन खनसेंखौनो बिनि गुबै बरपात्र गाहाय हिसाबै दानानै होनाय जादोंमोन जों गोसोआव ला सुहुमुंनि आमोलाव बे बरपात्र गाहायखौ दानानै होनाय जादोंमोन 1527 मायथाइयाव नेक्स्टआव थांनि 8 नाम्बार सोंनायाव दङ हुरत नामघोषाखौ सोर लिरदोंमोन नामघोषाखौ सोर लिरदोंमोन अप्सन ए आव दङ डक्टर रतीन्द्र बरुवा अप्सन बि आव दङ हमेन बरगहाय अप्सन सि आव दङ श्री माधवदेव अप्सन डि आव दङ नान अफ दिस माने मोनसेबो नङा बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन सि श्री माधवदेव अप्सन सि श्री माधवदेव अप्सन सि श्री माधवदेवानो बरपात्र नामघोषाखौ मा होनो गिबियै लिरजेननाय जादोंमोन बेखौ लिरनाय जादोंमोन एबाउट बेखौ गुबैयै थि टाइमखौ एबा थि बोसोरखौ होनाय जायाखै जायखिजाया 1568 मायथाइनिफ्राय 1556 मायथाइनि गेजेराव बेखौ लिरनानै दिहुननाय जादोंमोन जों गोसोआव लादो नेक्स्टआव थांनि 9 नाम्बार सोंनायाव दङ हु वाज द टिचार अफ माधवदेवनि फोरोंगिरिया सोरमोन अप्सनाव दङ राजेन्द्र अध्यापक अप्सन बि आव दङ शंकरदेव अप्सन सि आव दङ माधवदेवा गावनो आरो अप्सन डि आव दङ नान अफ दिस बेनि गुबै एन्सारा जाहैगोन राजेन्द्र अध्यापक गोसोआव लादो राजेन्द्र अध्यापक अप्सन ए नेक्स्टआव थांनि 10 नाम्बार सोंनायाव व्हाट वाज द फर्स्ट एसामिस चिल्ड्रेन नभेल असमियानि बयनिख्रुइबो गिबिसिन मा होनो गथ' सल'मा होननानै बबेखौ मिथिनाय जायो एबा एसामिसनि बयनिख्रुइबो गिबिसिन गथ' सल'माया बबे अप्सन ए आव दङ फकिला अप्सन बि आव दङ सनालिका अप्सन सि आव दङ फातालपुरि अप्सन डि आव दङ नान अफ दिस बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन सि फातालपुरि बेखौ लिरदोंमोन हरगोबिन्द शर्मा जों गोसोआव ला फातालपुरिया असमिया थुनलाइनि बयनिख्रुइबो गिबिसिन गथ'सा सल'मा फातालपुरि बेखौ लिरदोंमोन हरगोबिन्द शर्मा नेक्स्टआव थांनि 11 नाम्बाराव दङ व्हिच इज द स्टेट ट्री अफ आसाम आसामनि रायजोआरि बिफां होननानै बबेखौ मिथिनाय जायो अप्सनाव दङ अप्सन ए आव साल ट्री अप्सन बि आव दङ हलं अप्सन सि आव दङ सेगुन आरो अप्सन डि आव दङ बट ट्री बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन बि हलंआ जाहैबाय माने आसामनि माहारियारि बिफां एबा रायजोआरि बिफां होननानै मिथिनाय जायो हलंखौ बेखौ गुबैयै मा मुङै मिथिनाय जायोमोननो डिप्टेरोकार्पास होननानै मिथिनाय जायोमोन गुबैयै बेखौ मोननाय जायो चाइना भियेटनाम फिलिपाइन्स लाओस कम्बोडिया मालयेशिया इन्ड'नेशिया म्यानमार एन्ड इन्डिया बे हादोरफोराव बे बिफांखौ मोननाय जायो हलं बिफांखौ मोननाय जायो गुबैयै बियो 20निफ्राय 30 मिटारहालागै गोजौ जायो बे बिफाङा गुबैयै 20निफ्राय 30 मिटारहालागै गोजौ जायो नेक्स्टआव थांनि 12 नाम्बार सोंनायाव मानास नेशनेल पार्क फल्स इन व्हिच टू डिस्ट्रिक्ट्स माने मानास माहारियारि हाग्रामाया बबे मोननै जिल्लायाव गोलैयो माने मोननै जिल्लाजों नांजाबफानानै दङ मानास नेशनेल पार्कआ मानास माहारियारि हाग्रामाया मा होनो मोननै जिल्लाजों नांजाबफानानै दङ बेयाव अप्सन होनाय दङ अप्सन ए आव बाक्सा आरो चिरां अप्सन बि आव दङ बाक्सा आरो उदालगुरि अप्सन सि आव दङ चिरां आरो क'क्राझार अप्सन डि आव दङ बाक्सा आरो क'क्राझार बबे मोनसे गाहायनि बबे मोनसे अप्सना जागोन माने बबे मोननै जिल्लायाव मा होनो मानास नेशनेल पार्कआ गोलैयो होननानै जादों बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन ए बाक्सा आरो चिरां बे मोननै डिस्ट्रिक्टआव मानास नेशनेल पार्कआ गोग्लैयो
बेनि मानास नेशनेल पार्कनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला बियो गासै 950 स्क्वायर किल'मिटार गुवार, बेनि गुवारा, बेनि एरियाया। बेखौ इस्टाब्लिश खालामनाय जादोंमोन 1990 मायथाइयाव। नेक्स्टआव थांनि जोङो 13 नम्बर सोंनायाव दङ द लेंथ अफ ब्रह्मपुत्र रिभार इज, ब्रह्मपुत्र दैमानि गोलावथिया बेसेबांनो? माने ब्रह्मपुत्र दैमानि गोलावथिया बेसेबां होननानै बुंनाय जादों। अप्सनाव दङ अप्सन एआव 848 किल'मिटार, अप्सन बिआव 848 किल'मिटार, अप्सन सिआव दङ 2848 किल'मिटार, अप्सन डिआव दङ 3848 किल'मिटार। बेनि गोलावथिया, बेनि गुबै एन्सारा जागोन अप्सन डि 3848 किल'मिटार बेनि गोलावथिया। मा होननानै मिथिनाय जायो बेखौ? तिब्बेताव गुबुन गुबुन मुङै गुबुन गुबुन जायगायाव बेखौ ब्रह्मपुत्रखौ मिथिनाय जायो। जेनेबा आसामाव ब्रह्मपुत्र मुङै मिथिनाय जायो। तिब्बेताव मा मुङै मिथिनाय जायो? यारलुं सांफो होननानै तिब्बेताव मिथिनाय जायो। सियां दिहां रिभार इन अरुणाचल प्रदेशआव सियां दिहां रिभार होननानै मिथिनाय जायो। आरो लुइट दिलाव बायदि मुङै आसामाव बेखौ मिथिनाय जायो थारमाने आसामाव। नेक्स्टआव थांनि 14 नम्बर सोंनायाव दङ 14 नम्बर सोंनायाव दङ हु वाज द फार्स्ट इलेक्शन कमिशन अफ इन्डिया फ्रम आसाम? आसामनिफ्राय सोर बयनिख्रुइबो गिबिसिन इलेक्शन कमिशन जानो हादोंमोन? भारतनि इलेक्शन कमिशन एबा बिसायख'थि आय'गनि गाहाय बिसायख'थि आय'ग भारतनि जानो हादोंमोन सोर? आसामनिफ्राय सोर गिबिसिन भारतनि बिसायख'थि आय'ग जानो हादोंमोन? आसामनिफ्राय अप्सन एआव दङ हरिशंकर ब्रह्म, अप्सन बिआव दङ अनुराग ठाकुरिया, अप्सन सिआव दङ प्रफुल्ल कुमार महन्त, अप्सन डिआव दङ नान अफ दिस। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन ए हरिशंकर ब्रह्म। हरिशंकरनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला बिथाङा 19 एप्रिल 1950 मायथाइयाव जोनोम जादों। गसाइगावआव जोनोम जादोंमोन बिथाङा। आरो बिथाङा 19थि आसामनि सिभिल इलेक्शन भारतनि सिभिल इलेक्शन कमिशन जादोंमोन। 19th सिभिल इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बिथाङा जानो हादोंमोन। बिथाङा आइएएस अफिसारमोन सासे। मा बेचनिमोन? 1975 बेचनि सासे 1975 बेचनि बिथाङा सासे आइएएस अफिसारमोन। गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 15 नम्बर सोंनायाव दङ which is the tallest temple in Assam? माने बबे मोनसे आसामनि जौसिन मन्दिर? आसामनि बयनिख्रुइबो गोजौसिन मन्दिर होननानै बुङोब्ला जों माखौ मिथियो? अप्सन एआव दङ शिबादल शिबसागराव, अप्सन बिआव दङ आसबाक्रान्ता टेम्पल गुवाहाटी, अप्सन सिआव दङ कामाख्या टेम्पल गुवाहाटी, अप्सन डिआव दङ बागेश्वरी टेम्पल बङाइगाव। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन ए शिबादल। शिबसागराव थानाय शिबादलानो मा होनो आसामनि बयनिख्रुइबो जौसिन मा होनो मन्दिर। बियो गासै मोनथाम मन्दिरफोरजों बा मोनथाम हिन्दु धोरोमारि धोरोम सिबिग्रा मा होनो मोदाय एबा फुजिजाग्रा मोदायफोरनि बेयो मोनथाम जों लोगो नांनानै जानाय होन्दों। गुबैयाव शिबादल माने शिब फुजा होग्रा, आरो बिष्णुखौ जायफोरा मोजां मोनो बिष्णु आरो मोनसेया जाहैबाय देबि दुर्गा माने देबि। बे मोनथामजों लोगो नांनानै बे शिबादला जादोंमोन। मोनसे शिब, मोनसे बिष्णु आरो मोनसे दुर्गा। बे मोनथामजों लोगो नांनानै नैबे शिबादलखौ खालामनाय जादोंमोननो। माने मोनथामजों लोगो नांनानै बे शिबादला जादों। बेखौ बानायनाय जादोंमोन गुबैयै 1734 मायथाइयाव बार राजा अम्बिका बिथाङानो बे शिबादलखौ बानायनाय जादोंमोन। शिबादलखौ बिथाङानो बानायनाय जादोंमोन। सोर? बार राजा अम्बिका 1734 मायथाइयाव।
बिनि गोजौनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला एबा शिवदौला मन्दिरा बेसेबां गोजौ होननानै बुंनो थाङोब्ला बियो 104 फिट गोजौ। 104 फिट बियो गोजौ मन्दिरा। गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 0 नम्बराव दङ द पेडि रिसार्च सेन्टार इज लकेटेड इन अप्सन एआव दङ माने माइ आबाद नायबिजिरसं मिरुआ दङ बबेयाव? अप्सन एआव दङ क'क्राझार, अप्सन बिआव दङ शिबसागर, अप्सन सिआव दङ डिब्रुगड़ आरो अप्सन डिआव दङ तिताबर। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन तिताबर। गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि 19 नम्बराव दङ हु एटुन्ड अ मुर आपुनार देक। आसामनि बियो मा होनो स्टेट सं एबा आसाम रायजोनि बियो मोनसे मेथाइ। आसामनि मेथाइ, आसामनि रायजोआरि एबा माहारियारि मेथाइ होननानै बेखौ मोनथिनाय जायो अ मुर आपुनार देक। बेखौ सोर सुजुदोंमोन? बे मेथाइखौ सोर सुजुदोंमोन? अप्सन एआव दं ज्योति प्रसाद आगरवाला, अप्सन बिआव दं भुपेन हाजरिका, अप्सन सिआव दङ कमला प्रसाद आगरवाला, अप्सन डिआव दङ विष्णु प्रसाद आगरवाला। गुबैयै बे मेथाइखौ सोर लिरदोंमोन? लक्ष्मीनाथ बेजबरुवा आरो बेखौ मेथाइ सुजुदोंमोन, बेखौ मेथाइ होदोंमोन। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैबेसो, माने मेथाइ सुजुनायखौसो बुंदों, बेयाव लिरनायखौ बुंनाय जायाखै। मेथाइखौ सोर सुजुदोंमोन एबा देंखोखौ सोर होदोंमोन? अप्सन सि कमला प्रसाद आगरवाला। जों गोसोआव ला। बेखौ लिरदोंमोन लक्ष्मीनाथ बेजबरुवा आरो मेथाइखौ होदोंमोन कमला प्रसाद आगरवाला। माब्लाबा बेबायदिनो फैनो हानाय। माने अमर आपनार देक मेथाइखौ सोर लिरदोंमोन होननानै बुङोब्ला लक्ष्मीनाथ बेजबरुवा आरो बे मेथाइखौ देंखो होदोंमोन एबा सुजुदोंमोन होननानै बुंनो थाङोब्ला मेथाइ होदोंमोन एबा देंखो होदोंमोन होननानै बुंनो थाङोब्ला कमला प्रसाद आगरवाला। बेनिखायनो नैबे कुइसनजों सोमोन्दो थानाय एन्सारा जाहैबाय अप्सन सि कमला प्रसाद आगरवालायासो बेनि गुबै एन्सार। बेखौ कमला प्रसाद आगरवालायानो लिरदों आरो बेखौ बिथाङानो लिरदोंमोन आरो खालि कमला प्रसाद आगरवालाया मा होनो देंखो होनाय जादों। माब्ला पाब्लिश खालामनाय जादोंमोननो बेखौ गुबैयै 1909 मायथाइयाव बेखौ पाब्लिश खालामनाय जादोंमोन। मेगाजिन आसामनि मोनसे मेगाजिन, मुंदांखा मेगाजिन बाहि आसामनि मोनसे मुंदांखा मेगाजिन बाहियाव बेखौ 1909 मायथाइयाव सुजुनानै दिहुननाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि 18 नम्बराव दङ हु इडिटेड द बाहि मेगाजिन। दहाय होननाय बायदि बाहि मेगाजिनखौ सोर सुजुदोंमोन? जों दहायनो बुंबोखादों। अप्सन एआव दङ मामुनि रायसोम गस्वामी, अप्सन बिआव दङ लक्ष्मीनाथ बेजबरुवा, अप्सन सिआव दङ होमेन बरग'हाइ, अप्सन डिआव दङ रतेन्द्रनाथ बरुवा। बेनि गुबै एन्सारा दहायनो बुंखानाय अप्सन बि लक्ष्मीनाथ बेजबरुवा। लक्ष्मीनाथ बेजबरुवायानो बे मेगाजिनखौ एबा बाहि मुंनि मोनसे लाइजिखौ बिथाङानो सुजुनाय जादोंमोन। माब्ला? 1909 मायथाइयाव बे लाइसिखौ सुजुनाय जादोंमोन। बेयो गुबैयै कलकातानिफ्राय ओंखारनाय जादोंमोननो। गिबियै फार्स्ट टाइमाव बियो कलकातानिफ्रायसो ओंखारनाय जादोंमोन। 1909 मायथाइयाव बियो कलकातानिफ्राय ओंखारदोंमोन लक्ष्मीनाथ बेजबरुवानि सुजुनायाव। नेक्स्टआव थांनि 19 नम्बराव दङ द कल वाज डिस्कभार्ड इन आसाम। माने कल माने खैला, खैलाखौ आसामाव गिबियै दिहुनजेननो हादोंमोन माब्ला? अप्सनाव दङ 1825, अप्सन बिआव दङ 1826, अप्सन सिआव दङ 1827, अप्सन डिआव दङ 1828। बेनि गुबै एन्सारा जागोन अप्सन ए 1825 मायथाइयाव आसामाव गिबियै मा होनो खैलाखौ दिहुनजेननाय जादोंमोन। आपार आसामावसो गिबियै खैलाखौ दिहुनजेननाय जादोंमोन। जों गोसोआव ला। नेक्स्टआव थांनि 20 नम्बराव दङ व्हेन डिड काजिरङा डिक्लेयार्ड एज ए नेशनेल पार्क अफ आसाम। माने काजिरङाखौ माब्ला भारतनि माहारियारि हाग्रा महरै फोसावदोंमोन? बेखौ माहारियारि हाग्रामा हिसाबै फोसावनाय जादोंमोन। भारतनि माहारियारि हाग्रामा हिसाबै फोसावनाय जादोंमोन 1900। अप्सनाव दङ अप्सन एआव दङ 1972, अप्सन बिआव दङ 1974, अप्सन सिआव दङ 1976, अप्सन डिआव दङ 1978। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन बि 1974 मायथाइयावसो भारतआ
भारत हादरा बेखौ नेशनेल पार्क हिसाबै एबा माहारियारि हाग्रा महरै फोसावनाय जादोंमोन भारतआ। गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि 21 नम्बराव दङ What percentage of total area of Assam is under forest? माने आसामनि गासै सिमानि बेसेबां जौखोन्दोआ हाग्रानि सिङाव दङ? आसामाव जेसेबां हाग्रा दङ बे हाग्राफोरनि गेजेराव बा आसामा बेसेबां पारसेन्ट हाग्रानि ओनसोलाव दङ? आसामा बेसेबां जौखोन्दो हाग्रानि सिङाव दङ? अप्सनफोराव दङ अप्सन ए आव 24 जौखोन्दो, अप्सन बि आव दङ 33 जौखोन्दो, अप्सन सि आव दङ 44 जौखोन्दो, अप्सन डि आव दङ 54 जौखोन्दो। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन बि 34 जौखोन्दो। माने हाग्रानि सिङाव आसामा दङ। गासै सिमानि 34 जौखोन्दो आसामा हाग्रानि सिङाव दङ एबा फरेस्टनि सिङाव दङ, आन्डार फरेस्टआव दङ। जों गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि 22 नम्बराव दङ When did Assamese language adopted as an official language of Assam? असमिया रावखौ माब्ला आसामनि मावख'आरि राव महरै गनायना लादोंमोन? असमिया रावखौ माब्ला आसामनि मावख'आरि राव महरै गनायना लानाय जादोंमोन? अप्सन ए आव दङ 1955, अप्सन बि आव दङ 1960, अप्सन सि आव दङ 1965 आरो अप्सन डि आव दङ 1970। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन बि 1960 मायथाइयावसो असमिया रावखौ आसामनि मावख'आरि राव महरै एबा अफिसियेल लेंगुवेज महरै गनायनानै लानाय जादोंमोन। 1960 मायथाइयाव आसाम अफिसियेल लेंगुवेज बिल होननाय मोनसे बिल लाबोदोंमोन। दा बे बिलनि जोहैनो 1960 मायथाइयावनो आसामनि असमिया रावखौ अफिसियेल एबा मावख'आरि राव महरै गनायनानै लानाय जादोंमोन। 23 नम्बराव दङ When did the capital of Assam shifted from Shillong to Dispur? माने गोदोहाय आसामनि राजथावनिया शिलंआवमोन आरो बे शिलंनिफ्राय दिसपुर, आथिखालाव दिसपुरसिम, शिलंनिफ्राय दिसपुरसिम माब्ला लाबोनाय जादोंमोन? माने आसामनि राजथावनिखौ माब्ला शिलंनिफ्राय दिसपुरसिम लाबोनाय जादोंमोन? बेखौ ओरैनो आसाम सरकारा बेखौ डिसाइड खालामखादोंमोन जे शिलंनिफ्राय दिसपुरसिम लांनोसै होननानै बिथांमोना डिसाइड खालामदोंमोन एबा सावरायलायदोंमोन एबा थांखि लाखादोंमोन 1972 मायथाइयावनो। 1972 मायथाइयावनो आसाम सरकारा बेखौ थांखि लाखादोंमोन जे शिलंनिफ्राय दिसपुरसिम केपिटेलखौ, राजथावनिखौ लांनोसै होननानै। आरो बेबायदियैनो मोनसे बाजेट सेसननि गेजेरजों, आसाम एसेम्ब्लिनि बाजेट सेसननि गेजेरजों बेखौ लाबोनाय जाबाय। माने शिलंनिफ्राय आसामसिम लाबोनाय जाबाय। बे बाजेट सेसना जादोंमोन 16 मार्च 1973 मायथाइयाव मोनसे बाजेट सेसन जादोंमोन। बे बाजेट सेसननि गेजेरजोंनो शिलंनिफ्राय दिसपुरसिमहालागै राजथावनिखौ लाबोनाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि 24 नम्बराव दङ Tea was discovered in Assam? माने साहाखौ आसामाव दिहुनजेननाय जादोंमोन एबा साहाखौ माब्ला आसामाव सोर दिहुनजेनखो? आं कुइसनखौ बेबायदि बुंबाय, नाथाय बेयाव माब्ला दिहुनजेननाय जादों बेखौल' बुंनाय जादों। अप्सन ए आव दङ 1820, अप्सन बि आव दङ 1821, अप्सन सि आव दङ 1822 आरो अप्सन डि आव दङ 1823। बिनि गुबै एन्सारा जाहैगोन 1823 मायथाइयाव। अप्सन डि 1823 मायथाइयाव आसामाव गिबिसिनै साहाखौ दिहुननाय जादोंमोन। सोर दिहुननाय जादोंमोन? रबार्ट ब्रुस। जों गोसोआव ला, रबार्ट ब्रुसआनो आसामाव बयनिख्रुइबो सिगांसिन, बै समनि ब्रिटिश रबार्ट ब्रुस बिथाङानो बिथाङा स्कटिसमोन, माने स्कटलेण्डनिफ्राय फैनाय सासे फालांगिरिमोन रबार्ट ब्रुस। बिथाङा गिबिसिनै आसामाव साहाखौ दिहुनजेननाय जादोंमोन। गोसोआव ला। नेक्स्टआव थांनि 25 नाम्बार एबा दिनैनि बयनिख्रुइबो जोबथा कुइसन एबा दिनैनि लास्ट कुइसन हु इज नन एज फरेस्ट मैन इन इन्डिया? भारतनि सोरखौ हाग्रानि मानसि एबा हाग्रा मानसि
होननानै मिथिनाय जायो। हाग्रानि मानसि होननानै सोरखौ मिथिनाय जायो? भारतनि अप्शन ए आव दङ जादव पायें, अप्शन बी आव दङ धृति कुमार, अप्शन सी आव दङ श्रीहरि, अप्शन डी आव दङ नन अफ दिस। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन जादव पायें। जादव पायेंखौनो अप्शन ए जादव पायेंखौनो भारतनि हाग्रानि मानसि एबा फरेस्टमेन होननानै मिथिनाय जायो। बिथाङा गुबैयै मा होनो मुंदांखामोन मलाय पायें मुङै बिथांखौ गुबैयै मिथिनाय जायो। बिथाङा मा खालामदोंमोन? 30 बोसोरहालागै बियो हाग्रायाव थानानैनो मा होनो 40 मिलियन बिफां बिथाङा गायदोंमोन। 40 मिलियन बिफां बिथाङा 30 बोसोर हाग्रायाव थानानै गायदोंमोन। मेड माने मानसिजों बानायजानाय मोनसे हाग्रा बिथाङा खालामदोंमोन आरो मा 40 मिलियनथा बिफां गायनानै 30 बोसोराव। बेनि थाखायनो बिथांखौ आथिखालाव हाग्रानि मानसि एबा फरेस्टमेन होननानै मिथिनाय जायो भारतनि। लोगोफोर गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। लोगोसे बेबायदि भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथाङा आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो थुनानै ला, जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ हगारो नोंथांनि खाथियाव गिबिसिनै सहैग्रोयो। गोजोननाय थाबाय।